हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय दिनै माने थांनाय मोनायाव आइमोना फैजोब्बाय गासिबो। ओमफ्राय बियो न'आव थानाय हजों थानाय माबा माबि फुलि माबा आरोना बेखौ गायनो होनना लाना फैबाय। गायनाय जायोना जाया आरो दा बेयावबो न'आ माबायोबा बहा गायनो बहा मानो जिखुनु लाबोबाय आरोना। ओमफ्राय दा सोरांबाय मोखांबो सुखांबाय आङो। ओमफ्राय स्कुलबो दङ बाबुनि, नैखौ लांथ'वाखै। फालें गंसेखौ बेखौ दा माब्ला लांसिगोन मिथिया। अमायाबो नै मालाय फुङावनो बेरायलायबाय गदों खोमा सोरनिबा खोमा बाबुनि गेलेग्राफोरा नै। ओमफ्राय जिनिसफोरा बिराद लेथेर फेथेर ओरैनो बाहेरावबो दङ, ओमफ्राय आरो ओंखाम संग्रायावबो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि भिडिअखौ। सा लोंग्रोनोसै आङो। बिसोरो दासो सिखारनानै सोरबा मोखां सुदों सोरबा माबा खालामदों। ओंखायनो आङो हारसिं लोंग्रोबाय। नेलायलायबा जानाय नङा होननानै बाबुखौ स्कुलावबो लांनांगौ नालाय ओंखायनो। ओरैनो बाबुनि गस्लाबो लाबोदों नै गरमाव गानग्रा, बेखौबो सुना गानसै आङो। स्कुलाव थांनो ओंखारलायबाय। ओमफ्राय आं दिनै दुगैयासै, खर' लोबफैनांगौ, खानाय गिसि बायो ओंखारनो बाहेराव। ओंखायनो दा फैना दुगैफैसै। ओमफ्राय दा दुगैयासै। ओमफ्राय बाबुखौ ओंखारहोखाबाय। ओमफ्राय ओंखारहोखाबाबो दिगदार, बिसोरखौ गेलेलाबायनो नागिरो माने ओंखारहोनानै ग्रोब थांनो मोननाय जानांगौ आरोना। ओमफ्राय दा थांबाय थानोसै। ओमफ्राय जोङो दा माने बैसागुनि मोसानोबो सोलोंबाय थादों। माने जों गामियावथ' फांसन जाया, बेलेगाव जायो, मोसाहैगोन। ओमफ्राय बेलासियावबो बिराद आं भिडिअ बानायनो सानबाबो जायाखै। ओमफ्राय दा भिडिअखौ दाहाय नायनि, दोनथ'नोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय। बाय बाय। मा होनो इखो? माखौ? माबेखौ? किन्डार जय।